आफादखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरि आरो बेवहायनो बाहागो लानाय जोंनि UPPL दोलोनि सेन्ट्रेलनि गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो एसे सिगाङावसो बिबुंथि लाखिलांनाय जोंनि आइजो गांखं UPPL दोलोनि मानगोनां आब' बिथां बिना गयारी माने आंथ' गंगार दाब्लिसो होननानै बुङो एसे गंगार बायदि नुयो नालाय रायबाय थायो आंखौ गंगार दाब्लि होननायनि तारमाने गंगारसोमोन नोलै आब'आ बै गंगारफोरजों बिसिना चिरां खाथि हाजो खाथियाव गंगारफ्रा सोरबा फिसा हिन्जावल' जोनोम जाबाय थानायखाय माबा मैगं खादायाव फोजावहरदों जाहैबाय दैजों बेनिफ्राय सासे मानसिया ग्रोब मोननानै खांहैदों आरोखि ओंखायनो दा गंगार बायदि गंगार दाब्लि होनना बुङो दा बिथांजोंनो माखासे आइजोफोर दंफायो जिबायदि गिदिर गिदिर बै ओंखाम जानाय जायगानिफ्राय आंखौ बाना लाबोनो नागिरदों गासैसिङा बाजाबायनोबा नाजायाखै आं आरो बेवहाय जोंनि माखासे फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय आरो बे मिटिंखौनो दैदेनदों जोंहा बै सिगांनि आगुनि बार'लाम्फा थियाटारनि एक्टर बिथाङाबोथ' एक्ट्रिसखौ खावनानैसो लाबोदों ना मादोंमोन मा नाम मोनब्रा हा बिजय दैमारि एक्ट्रिसखौनो खावना लाबोदों माहाजोना रायबाय थियाटार जोबसाब्लायाव मा एक्ट्रिसखौ लांलाबायखोल होननायाव गावआ बुंबाय आरो गावथ' थियाटाराव हाबनाय नालाय एसे माथो आलादा जायो माहाजोन आंनो आरो फैसा सैसा नांलिया फैसानि जायगायाव आङो एक्ट्रिसखौनो लाबोबाय ओरै जालायबाय गावसो खोन्थादोलै दहाय माने थियाटाराव हाबनाय मानसि नालाय रायलायनाया बेबायदि आरो आंनो आरो थाइसेबो फैसा नांलिया माहाजोन बाबु नंगौना नङा गावसो मिथिगौ आरो दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोननिसिमबो गासैनिबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो बे ओनसोलावनो जोंनि दावहारु जोहोलावफोर जे मुंख्लं जालांबाय दा बिथांमोननि थाखायबो आङो गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय जाहाथे बिथांमोना सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो दा रायजो राजा नोंथांमोन दा दहायनो बुंलांदों जोंनि आब'आ बे हिनजावफ्रासो बिराद बाहागो लायो गोबां मिथिंफ्राव नंगौबो जों नुबोबाय थादों खिन्थु आंनि बेलायाव तारमाने ओरैजाय होनो लुयो माने हिनजावफ्रा माबा फैलाखसो नायनो फैयोनो नोंथांमोनासो मानो फैदों मोनथिला ओइ फैलाखौ नुफेराखैहाय मबाइलावनो नुबाय थायो नायथारनांगोन होनना फैयो जाहैबाय दा खाथिद्रायनिफ्राय नायबा हाथाय हारावराव नुयो आरो नोंथांमोनासो खाथिथाराव दंसै एसे गेजेरनिफ्राय नायबाथाय बिराद स्टाइल नुयोलै बै उनथारनिफ्राय नायबाबो मा हाथायाल' ख्लाब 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 जोङो आरोखि दा जायखिजाया गोबां जायगायाव बेबायदिनो हिनजावफ्रा फैलाखौ नुखांनानै बुङो आरोखि आयै माथो फैलायालाय बिराद साइसथारहाय मोखाङाव होनना नोंथांमोनासो साइस नुदोंना नुवाखै दा ओंखायनो मालाबा सानलाय लाङो आं बे फैलाया इसिबां साइसबालाय मानो दाबो हिनजाव मोनाखैब्रा आं हाबा जानो गोसो जाबायमोन आंबो दा बे खनासे जायगायावनो गोबां रायजो राजाफ्रा ज' जाफैनो हादों दा ओंखायनो मालाबा BPFनि मानसिफ्रा ओरैजाय बुङो आरोखि बै UPPLनि मिथिङाव फैब्ला फैलाखसो नायनो फैयोलै होननानै दा ओंखायनो आं ओरैजाय होनना बुंनो लुबैदों जे फैलाखौल' जायफोरा नायनो होननानै फैदोंमोन फैलाखौथ' नुबाय नालाय फैला नायनो फैग्राफ्रा माने थांनो हासै आरोखि थांदो फैला नायनो फैनायफ्रा बाबुमोना मानो फैदोलै मिथिं खोनासंनो फैदों ना फैला नायनो फैदों नोंसोरथ' फैलाखौ नायनो फैदोलै थांदो रावबो थाङाखै माथो ना दा बेखायनो आं सानबाय
बेवहाय गासैबो UPPLनि मानसि UPPLखौ मोजां मोननानैनो फैदों नोंथांमोननि बिजाथिखौ मोजां मोननानैनो फैदों दा बेखायनो